थांनाय साला पन्चरतन एडिसि बिलिसनि पाखिपारानि राखा कुमार त्रिपुरा मुंगै खरगसा त्रिपुरासा कोरोना मानजागै जुंजालो क्लाइतंमानि aboni yagulo राखा कुमार त्रिपुरा एमएलए धनंजय त्रिपुरानो ककदुकबाय कक साहरै bini jungjali kokno sawi khwnarikhe sarang salni phungo bini nogo thangui hati barsani bagui nangmani chamung numung bagui rikha एमएलए धनंजय त्रिपुरा koktoma thumnai rok bai o kokno sai khwnarikha एमएलए report Jumui TV हामबाय जों दिनै टीम कायसा जोंनि दल जों मिया खानांगा मिया सारिगोन आनेर फन फायका जोंनि पाखिपाराओ जोंनि सक्रिय कर्मी खरगसा जोंनि बरक ब जे कोविड पजिटिव मानजाकमानि परियो ब असहाय एकदम गरिब बरक बिनि पासेও जों मिया आनि जोंनि आंगो उत्तम त्रिपुरानो इनफर्म खायका आनबो इनफर्म खायका साथि साथि जों खबर माउन परिसं तिनि फायका जे जोंनि जे मानसाक जों टीम कायसा जों जुगाजुग खालायका जों एक सप्ताहनि बागै जाहाथे 14 दिन जेहेतु क्वारंटाइन हम आइसोलेशन दंजा ताको जोंनि रखा कुमार त्रिपुरा बा पजिटिव मिया सारिनो मानजागो बे संगे संगे जों खबर माउन परिसं खायका जोंनि तरफ থেকে जे मानसाक जों एक सप्ताहनि बागै जों बिनि चामुं যদি না খাইকাই जों आरो যতদিন পর্যন্ত হোম আইসোলেশন ততদিন পর্যন্ত जों बिनि पासे दं हामबाय।